रायजो राजानि खोथाजों सोलिनो हाया। खोनासंदोब्रा रायजो राजाफोर, बिटिआरनि डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारिया मा बुंदों? सानफ्रामबो ससियेल मिडियायाव रायजो राजानि जौगानायनि उन्नयननि खामानि मावगोन होननानै बुंग्राया दिनैनि दिनाव रायजो राजाफ्रानो मोनथिखाबाय। जुदि मोजां लिडारब्ला दिनैनि दिनाव रायजो राजाखौ बेबायदि बुंनाय नङामोन। रायजो राजानि साननाय हनाय बायदि सोलियानो, रायजो राजानि साननायजों सोलिया। सोर सापर्ट खालामनानै देरहां होननानैथ' नोङो दिनै बिटिआरनि डिपुटि चिफ जाखो गबिन्द? नोंसिनिखौल' फुरा जानाय मोनथारो नामा नोंसोरो? मालायना जाया? बे खर'आव बे थेमायाव मा दंब्रा नोंनावलाय? रायजो राजानि अननायावसो दिनै नैबे लेभेलाव सफैदों। नों रायजो राजाफोरखौ रेसपेक्ट होनांगौ, नोङो बेबायदि बुंनो नाङा नोङो, बुजिबाय? आन्डारस्टुड? लाजिनांगौलै गबिन्द, बुजिबाय? दिनै जायनि थाखाय रायजो राजाफ्रा सोलायनाय नांगौ होननानै, परिबर्तन नांगौ होननानै दिनै इउपिपिएल सरकारखौ देरहाहोबाय। एनि हाउ जेरैखि जाया दिनै सरकाराव फैबाय, बाट दिनै आनफर्चुनेटलि बिथाङा माब्रै बिदि बुंनो हाखो? रायजो राजाफोरखौनो बखिबावबाय बियो। सोरनि थाखाय नोङो दिनै बे लेभेलाव फैदों नोङो? जुदि नोङो मोजां लिडारब्ला बेबायदि नोङो बुंनाय नङामोन। आरो जायबायदि खोथाफोरखौ इउपिपिएलनि नेताफ्रा, लिडारफ्रा ओरैबायदि माने पलिसि मेकिं खालामनानै गावसिनि पलिटिकेल केरियार आरो लाब आरो सार्थनि थाखाय बिथांमोना खामानि मावो, बियो बेकार। रायजो राजाफ्रा इउपिपिएलखौ मोजां मोनला, बियो रोखा। मानो मोजां मोनला बिनि रिजनखौ गावसोरबो मोनथिखासिगौ। बाट बिथांमोननि जि खोथा बुंनाय ससियेल मिडियायाव मोनसेबो गाजा बेरनो रोङा, जेबो ओंथि गैया, मिनिंलेस। आरो बिसिनि लेक्सार एबा खोथा बुंनायाव रायजो राजाफ्रा रावबो गोजावला। स' बिथांमोना दिनै फाग्ला जाजोबदों, खर'आ गरम जादों, मा खालामगोन मा मागोन एवखां मावखां जालाबायदों। 3 बोसोरनि उनाव नोंसोरो रिजाल्टखौ मोनजागोन। जेसेबां दुगामारा दादागिरि खालामनो खालामखादो, उइथिन 3 इयार्सनि गेजेराव मा खालामनो गोसो खालामदो, बिनि उनाव आरो नोंस्रा गैखाला, 0 स' जाखादो, लोंखादो, खामायखादो, बुजिबाय? जायनि थाखाय दिनै नोंथांमोनहा माब्लाबा बुङो रायजो राजानि उन्नयननि खामानि मावगासिनो दङ होननानै बुङो, माब्लाबा बुङो रायजो राजानि खोथा बायदि जोंनि इउपिपिएल सरकारा सोलिनो हाया होननानै बुङो। अब्ला सानदो, आसरित रायजो राजाफोर, बिथांमोना रायजो राजानि उन्नयननि खामानि मावनोसो फैदों, रायजो राजानि जौगानाय आरो माने रायजो राजानि दुखु खस्थ'खौ जों सहायनानै थानो हायैयाव दिनै इउपिपिएलआ दिनै इलेक्सन गेलेनो गोनां जादों होननानै बिथांमोनहा बुंबाय थादोंमोन। बिटिआर सुक्ति खालामखांनानै बिथांमोनखौ दिनै रायजो राजाफ्रा देरहाहोबाय। साफा साफा EM, MCLA, डिपुटि चिफ, सोरखौबा CM बानायबाय। नाथाय दिनै बिथांमोना सिट मोनखांनानै, राजा जाखांनानै रायजोफोरखौ नाङा, रायजोफोरनि गोसो बायदि एबा रायजोफोरनि साननाय बायदि सोलिजोबा एबा जाया होननानै माब्रै बुंनो हाखो? हाउ इउ केन एबल टु से दैट? गबिन्द, नों लाजिनो रोङा? नोङो जि खोथा बुंदोंना बिनि रिजाल्टखौ आफ्टार 3 इयार्सनि उनाव नोंथाङा मोनजागोन। इउ विल गेट द बेनिफिट। अके, आफ्टार 3 इयार्सनि उनाव बिनि बेनिफिटखौ नों मोनगोन। आरो अबियासलि रायजो राजाफ्रा सोलायखाबाय। इउपिपिएल सरकारखौ 100% मोजां मोनला, बियो रोखा। हाजारखि पलिटिक्स खालामा, हाजारखि बुङा, हाजारखि एलिगेसन लाबोआ ससियेल मिडियायाव, उन्दै गैया, बेकार। इसिबां अस्थादगिरि देखायनायावनो दिनै इउपिपिएलआ गावसोरनो गल जादों। दिनै नोंसोरो इसिबां लेखा गोरोंमोनब्ला जोंनि थाखानाय पावार एन्ड फांसन बेखौबो खोमाबाय आरो रायजो राजाखौनो गोथां गोब्राम थगायनो नागिरबावो। आसरित लिडार बिसोरो। ओंखायनो आं जोबथारनायाव रायजो राजाफोरखौ बे भिडिअनि गेजेरजों आपिल खालामगोन, इउपिपिएलनि मानसिफ्रा एबा नेताफ्रा जायबायि खोथाफोरखौनो एलिगेसन खालामो आरो नंगौ होननानै बुंग्रा ओरैबायदि थार्ड क्लास लिडारफोर दं। ओमफ्राय गावसोरखौ बुङोब्ला दुखु जायो, टेनसन जायो, केस होयो। बियो इउपिपिएलनि आखु, इउपिपिएलनि लिडारफोरनि, नेताफोरनि बिहेभियार बियो। मालायखौ बिथांमोना बुङो, सोरखौबा जकार बुङो, सोरखौबा जाम्बा, सोरखौबा माबा हेन्थेन एभ्रिथिं बिथांमोना बुङो। जेब्ला गावसोरखौ बुङो बिथांमोना
इनटलारेन्स जायो सहायनो हाया जायनि थाखाय केस होयो बेनो जाहैबाय रायजो राजानि उन्नयननि खामानि मावगोन जौगानायनि खामानि मावगोन होननानैसो नोंसोरो बुंदोंमोन नाथाय दिनै आसरित गबिन्दआ माबोरै बिदि बुंनो हाखो रायजो राजानि खोथा बायदि रायजो राजानि साननाय बायदि माब्लाबाबो जोङो सोलिनो हाया दिनैहाय मा जाखो मा मावखो अलमस्ट 2 years रानिं जाबाय स्टिल बाव जेबो सोलायनाय गैया आरो बिनि गेजेरावनो ओरैबायदि दुगामारा खोथा बुङो गिदिर गिदिर लेक्चार होयो जि एसुरेन्स होनाय बेथ' गैखाया बेखौ हाखाया बेखौ मावनोबो हाखाया बे इमप्लिमेन्टेसनबो जाखाया बे रोखा बेखारजोब बिथांमोननि खोथा बुंनाया गासिबो माने गनायनानै लाजाथावथाव नङा गासिबो आनएक्सेप्टेबल फेरेंगियाबो नै दाखालि बुंलायबाय अस्थादगिरि फेरेंगानि खोथाखौथ' रायजोफ्रा खोनासंखाला बे रोखा बिसिनि खोथाया मोनसे मैल' गैला भेलु गैला जायनि थाखाय रायजो राजाफ्रा दिनै अट'मेटिकेलि गाव गावनो सोलायदों दिनै अल इज अल होननाय खोथाया फैदों गोदोनि सरकारानो मोजांमोन होननानै गोबां रायजो राजाया दिनैनि दिनाव बुंगासिनो दङ मानो वाइ जायनि थाखाय रायजो राजाफ्रा गोबां माने एक्सपेक्टेसन खालामदोंमोन उइथ दिस बिटिआर एकर्ड बे एकर्डनि गेजेरजों माबा मोनसे मोनगोन नामा माबा मोनसे बेनिफिट जागोन नामा जोंनि गथ' गथायफ्रा माबा मोनसे साख्रि मोनगोन नामा जायनि थाखाय बिथांमोना कमिटमेन्ट होदों एसुरेन्स होदोंमोन सरकाराव फैनाय लोगो लोगोनो उइथिन 6 months 6 दाननि गेजेरावनो जोङो गोबां रायजो राजाफोरनो साख्रि होगोन न'खर न'खर साख्रि होगोन होननानै बिथांमोना बुंदोंमोन बेबो गैया अब्ला बिथांमोननि खोथाखौ माबोरैहाय फोथायगोन रायजो राजाफ्रा गासिबो जोङो स्पेसियेलि दिनै बुंनो हायो बिथांमोननि जि खोथा बुंनाय बे गासिबो एभ्रिथिं माने आनबिलिभेबल जाबाय डे बाय डे जायनि थाखाय बिथांमोना ससियेल मिडियायाव फिसा माने खोथाबाबो दिनै प्रेस मिट होनो गोनां जायो बेड थिंग्स ट्रेभेल फास्ट गबिन्द फेरेंगा प्रमद बिनि रियेलिटि बिनि सैथोखौ मोनथिनो टाइम नांगौ आफ्टार इनभेस्टिगेसन खालामखांनायनि उनावसो बे बुस्थुआ नंमारगौना नंमारा बियो ओंखारो जास्टिफिकेसन जाखांनायनि उनावसो बिथांमोना जानला मानला एलिगेसन लाबोनायाव मास्टार बिकज बिथांमोना मोनथिखागौ पलिटिकेल खालामनो एबा पलिटिक्स खालामनो पलिटिक्स मेकिं खालामनो थाखाय स्ट्रेटेजि बिथांमोनाव गैला एसे फिसा माने लिटिल बिट एसेबानो बिथांमोना माने लेक्चार होयो गावसिनि कमिटमेन्ट होनाय एसुरेन्स होनाय बेखौथ' मावखानो हाया बे रोखा जायनि थाखाय बिथांमोना दिनै फाग्ला बायदि ससियेल मिडियायाव बुंबाय थादों साउटिं खालामदों अप्रेसिभ खालामदों अल इज गल होननाय खोथायाबो नंगौलै फेरेंगा नोंथ' डेन्जार मास्टार गोरों मानसि नोङो एग्जाम्पल होनायाव मास्टार दुनियानि ब्रेनि मानसि नोङो मानो फ्लप जाजोबखो मानो मावनो हायाखै जागासिनो दङ मावगासिनो दङ इनिसियेटिभ लानानै मावगासिनो दं जागासिनो दं दाबो जागासिनो माब्ला मावगोन 2 बोसोर थांबाय जेबो गैया स्टिल देयर इज नो हिउज डेभेलपमेन्ट एनि वर्क बाव जेबो निउ इनफ्रास्ट्राक्चारखौ जोङो नुनो मोनाखै मा मावखो नोंसोरो 2 बोसोराव मा मावखो रायजो राजानि उन्नयननि खामानि मावग्रानो नोंसोरो खोथाजोंल' बुंबा जायालै मावनानै दिन्थिनांगौ बे इउपिपिएलआ मोनसे टाइमाव गान दिहुनदोंमोन सोलायथायनि दोरखारनो नेवसिलायनाय गैया गावजों गाव बखिलायनाय गैया बेफोरसो दैदेनगिरिनि सिनायथिनो दिनै इउपिपिएलआवनो नेवसिलायनाय इगनर खालामनाय थोद नों उमुगनिसो नै बिदि बेनो जाबाय नोंसिनि बर' रायजोनि जौगानायनि खामानि मावग्राया मोसुवेलि बर' रायजो राजाखौ नोंसोर मोनसे जायगायावसो लाबोनांगौ एप्रससो खालामनांगौ माबा इगनरसो खालामो उमुगनि मानसिनो माबा मानसि बेनो जाबाय लिडारनि मेन्टेलिटि ओंखायनो रायजो राजाफ्रा कनसियास जानाया मोजां इउपिपिएलनि नेताफ्रा माब्लाबाबो रायजो राजाजों गोरोबनानै मोजाङै खामानि मावा गावसिनि उदै लाबालाखौल' नायग्रा डेन्जार बिसोरो पलिटिक्स खालामनायाव नङिखौबो नंगौ होननानै बुंग्रा कनसिडारेसन होनायखाय बिथांमोना बान्द्रामि खालामनो हागासिनो दङ मोनजागोन बिनि बेनिफिटखौ नेबाय थाथ'
बाराद्राय अस्थादगिरि खालामनानै जेबो लाब गैया नोंसोर बायदि लिडारनि थाखायनो बर' जाथियाव डिभिसिभनेस गावस्रानाया फैदों जेब्लासिम नोंसोर बायदि लिडार थागोन अब्लासिम जोंनि बर' हारियाव एबा जोंनि ससाइटियाव बेबायदि गोरोबलायनायखौ जों नुनो मोननाय नङा आनटिल आनलेस जेब्लासिम इउपिपि सरकार थागोन अब्लासिम कन्टिनिउवासलि आं भिडिअ खालामबाय थागोन लोगोफोर दनवारि दिनैनि दिनाव बिथांमोना दिनै दम होनाय सोरखौबा केस होनाय बेबायदिजों सलिया बेबायदिजों सलिया लाजिनांगौ नोंसोरो खुगाजोंल' बुंनानै गिदिर फ्रिकुवेन्टलि ससियेल मिडिया बुंबा जाया खामानिखौ मावनानै देखाय नोंसिना गानबो दंखायो नेवसिलायनाय गैया हारिनि मानसि फंबाय होनलायनाय गान मोनसे दिहुनदोंमोन मा जाखो प्रमद बर'नि सरकार परिबर्तन दरकार दा मा जाखो बिनि अपोजिट प्रमद बर' सरकार जाख्ल'नायनि गोनांथार नै बेबायदिसो जानानै दङ दिस इज कल परिबर्तन ना दे आर कालेक्टिभलि नन एज परिबर्तन सरकार गबिन्द एन्सार हो दम दङब्ला रायजो राजाफोरनो इलाबरेट खालाम एक्सप्लेनेसन हो आदारवाइज जिरायनानै दलद था मेलेम गेसाव लिडारफोर जाथिनि खामानि मावग्रा दैदेनगिरि लिडारनि नोंसिनाव जेबो क्वालिटि गैया बुरबक गोजासो नोंसोरो लाजिनांगौ नोंसोरो